खृष्टनिया अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम मोनसे ब्लग भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे ब्लग भिडिअखौ नायलांबाय थागोन। दायो जोङो मण्डलिनि केसियार आरो आं जोंनि सासे आदै दानस्रां बसुमातारी गुवाहाटी GMCआव दङ। बिथांखौ लायनो थाखाय दायो जोङो थांगासिनो दङ। नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि। गारि नेगासिनो दङ दायो। एकदमबारे गारि दायो जोङो बङाइगाव निउ बङाइगावहाय स्टेशनावहाय माने ट्रेन स्टेशनाव जोङो ट्रेन नेगासिनो दङ। माने गुवाहाटीयाव थांगासिनो दं सानैजों। नोंथांमोनजों जे भिडिअ शेयार खालामदोंमोन आदै दानस्रां बसुमातारी बिथाङा क्रिटिकेल कन्डिशनाव दं नालाय दा बिथांखौ रायलायनानै डक्टराबो डिसचार्ज बायदि बे होबायानो दा रायलायनानै न'आव लाबोनोसै। ओमफ्राय दा बिथांनि थानाय थायैया इसोरनि आखायावसो जाहैबाय। दा जोङो थांगासिनो दङ मा जायो। जोङो सानदों माने लाबोगोन आरोखि थांनानै लाबोनोसै। नाथाय बिनि अनसुलि बिसि मादै बियो मा होनो बेजोंबो रायलायनोसै आरोखि। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोननि बियो बिराद मानसिलै जोंहा ट्रेना फैबाय। बिराद मानसिनि बिराद मानसि बोरै गाखोना थांगोनथाय नायनोसै। बाब मानसियानो अनजाग्राफोर दायो जोङो ट्रेन सिङाव दङ। जोङो थांगासिनो दङ गुवाहाटी फारसे बिराद मोनसे गोसोआव दुखु लानानै गोबांथार साननाय हनायखौ लानानै जोङो थांगासिनो दङ आदै दानस्रां बसुमातारीखौ लोगो हमहैनो थाखाय। इनायनो बिथाङा क्रिटिकेल कन्डिशनाव दङ। इनायनो दुखुनांथाव। जोङो गासैबो ज' जाज्लायनानै रायलायनानै जोङो थांबाय। नोंथांमोना आरोबाव बाखि भिडिअखौ नायलांबाय थाबावबानो जाबाय। बे समावहाय जोङो गुवाहाटीयाव सफैबाय आरो जोङो गंसे अट' हमनानै लामा ससेसिम जोङो थांबाय बा थांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दामটো অলপ কমাব তেনেহ'লে যাম। দামটো অলপ কমাব তেনেহ'লে যাম। जोङो दायो गुवाहाटीयाव बेरायगासिनो दङ थाबायनानै। बिराद गारिनो हटेलाव ओंखाम जानो थांगासिनो दं आरोखि ना जोङो। बे हटेलफ्राव ओंखाम जानो
बेनो जाहैबाय आदै दानस्रां बसुमातारी बिथांखौ अक्सिजेन होनानैसो दोनदोंमोन आरो बियो मादै आरो बे जायगाया गुवाहाटी GMCआवमोन। उनजाग्राफोर इनायनो दुखुनांथाव बाथ्रा डक्टरा दिनै बुंदों बेनो जाहैबाय आदैनि जे घटना जे समस्या बियो दिनै हामनायनि खुनु आसा गैया, खुनु अपारेशननि खुनु दिनै जानाय नङा होननानै बुंबाय डक्टरफ्रा गासिबो। बेखौनो मादैया दुखु मोननानै गावनि बिसायखौ गाबदों, खर' बिलिरदों, दांदों आरो जोङो बे बाथ्राफोरखौ मादैजों रायलायदों, खोन्थादों मा खालामजायो होननानै। उनजाग्राफोर इनायनो दुखुनांथाव जेब्ला मानसिनाव बेबायदि समस्याया सफैयो बा दुखुआ सफैयो आरोखि। आरोबाव बे समावहाय मादैया गावनि फिसायनि मोखांफोरखौ फुगारदों, दै लोङो नामा होननानै सोंदोंमोन बे समावहाय। मानोना हस्पिटाल सिङावहाय माने खोथा बाथ्रा जानला मोनला बुंहोआ, बेनि थाखायनो आङो नोंथांमोननो शेयार खालामबाय इनायनो दुखुजों बे बाथ्राफोरखौहाय। আগত বি বৰুৱা হস্পিটেলত দেখাইছিল। अब्ला बे समावहाय जोङो आदैखौ एम्बुलेन्सजों न'आव लानानै फैफिनबाय। मानो होननानै बुङोब्ला आदैनि जे समस्या इनायनि दुखुनांथाव आरो लामानि माखासे भिउफोरखौहाय माखासे ट्राफिक जामफोरखौहाय नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ट्राफिक जाम जाबाय नै, गारियानो खारला, एम्बुलेन्स थांनो जायगा मोनलायलायला।